Okay. বলতি পান্ডা পেন্ডু পক্ষেকারী থানায় তিনি বরংনা প্রেসিডেন্ট তিনি পাঁচটা সিদ্ধান্ত গেল পরে তিনি প্রেসিডেন্ট মাজাকে বেকারান হন এজন্য তিনি হাই লেভেল কমিটিনি 6 জন মেম্বার যত মানজাখা তিনি গ্রাউন্ড রিপোর্ट माखा गोबां मानो आसामबारि निबो माखा रामचंद्र माखा कल्याणपुर कृष्णपुर तेलामा दिनै साइमानो जोंनि बर' बलायखौ बांथबुय स्राङै गुद्र लायखा एकमात्र दिनै खुंथाय ब्लकनि बेल' जों गाहाम फाइमेलिया माबा जों रिपर्ट माखा केवल जों जे जोंनि बर' 80 হইতে 90% रासो साइ साइ बर' बुथ लायखा आरो जों लुखा किन्तु जों दिनै साइमानो जोंनि तेलामारा हायरागो कल्याणपुर हायरागो जों गासै गाहाम फाइमेलिया ओरैबाबो जों ग्राउन्ड रिपर्ट एबा जों महाराष्ट्र सानाय जों लुखाजोरनियो जों बिसिरो रांखौ जों बाहायनो गेस हरदों लायखा आरो जों बे इलेक्शन बेलायखे टाइम कम जेराव गाहाम खामालिया आरो जों रिपर्ट माखा बे जों बिसिरो गोबां दिनै जे जिकन जे खेलाय गलायमारो आरो जों लुखा आरो थैनो थानाय रिपर्टनो जों महाराष्ट्र सानाय आंखागाव अबो पुइला दिनै टिप्रा मथा हाइ लेभेल कमिटि मिटिं थाइजागो दिनै कर्मीर जतन क्राब स्रांजा 26 तारिखआव दिनै टेसन मिटिं दङ अब्ला जों मिटिं थाइनाय जत ब्लक मथे जों थाइनाय आंखागाव अबो दिनै रिभिउ मिटिं बा जेनेबा जे एक्सारसाइज जों थाइमानि अबो दिनै टिप्रा मथा मंगलाय गाहाम जतन दिनै परिबदल PWF YPF मथा जतनो नासि दङ जों दिनै रिपर्ट मा थांखै जों 2-3 मास बिसिमानो जों बिराद जों सम्मेलन थाइनाय जों आउटलाइन थाइनाय आबाद सालायजा आरो जत ब्लकनि बर' जों देहावनाय बे दरकार नांखाय जोंनि गोदाल भाबे जोंनि संबिधान गोदालनि दङ बायल' अलरेडि दङ ओंखा 2 मास बिसिमानो जों दिनै संबिधान मथानि आबो गारिजाबनाय सेन्ट्रेल कमिटि बाहायनो थाइजाबनाय साजेसन बाहायनो जों गोबां जों कर्मीफोरखौ बुंमाखा जेरै आखर सेन्ट्रेल कमिटिखौ बायल'खौ अबस्थ खानाखा सातटा केसा 26 आसाम बारियाव जे बुमा बदल अंग तिनि जे रेभिनिउ मिटिं फायाव माले ताम कक जाना बरक काहे खबर मालिया साबो अबस्थ बरक खबर खांगा मालिया ना इसा कम्युनिकेशन गैया खाना और जों नायनाय अपन जों आसाम बारि बेले गाहाम न आरो खुब एक्टिभ जत दंबायो बा इसा कम्युनिकेशन गैया खाना टाइम सल्भ खाना अब पेशेंस लायनाय